प्रमद बर'ना बेनो बियो एथ' गिदिर जाथिनि एबसुनि प्रेसिडेन्टमोन जाथिनि बिराद गिदिर गिदिर खोथा बुङोमोन गामसा गानै गानै आन्दलन खालामबाय थादोंमोन बेहा जाथिनि फारसे जुदि बेबायदि एथ' सेन्टिमेन्ट दंमारोमोनब्ला दाखालिथ' बिराद गिदिर हिस्टरिक मोनसे सानमोन बे स्कपमोन बेहा देखायनाय मोन्दोंमोन। मानगोनां रायजोफोर दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा बिपिएफनि दैदेनगिरि रिन्जय बर' सारा जोंनो गोबां बाथ्रा फोरमायदों। बेजोंनो लोगोसे बिटिसिनि सिएम हाग्रामा महिलारी साराबो गोबां बाथ्रा जोंनो फोरमायदों। दा रायजोफोर नोंथांमोना फारसेनिफ्राय जोबजासे नायलांबानो जाबाय जे बिपिएफनि दैदेनगिरि रिन्जय बर' सारा जोंनो मा बाथ्रा फोरमायखो, बेजोंनो लोगोसे हाग्रामा महिलारी सारा जोंनो मा बाथ्रा फोरमायखो। दा नोंथांमोना फारसेनिफ्राय स्टेप बाय स्टेप नायलांदो। गासै भिडिअ क्लिपखौ स्क्रिनाव होग्रोबाय आं, स' नोंथांमोना नायग्रोदो। ডাঙৰীয়া আহি আছে অসমত মাৰ্চত এনেকুৱা এইফালে প্ৰথম সপ্তাহৰ ভিতৰত আহিব বুলি আমি শুনি আছো। যদি প্ৰথম সপ্তাহ নহয় সেকেন্ড উইকতো আহিব পাৰে। কিয়নক কোকৰাঝাৰ কেলেম্পুৰ যিটো ৰেলৱে লাইন সেইটো ফাউণ্ডেশ্যন কৰি যাব। তো মোৰ এটাই কিবা যে যেহেতু বহুত বছৰৰ পিছত ভাৰতৰ প্ৰাইম মিনিষ্টাৰ নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়া আহি আছে, আমি বিটিচিৰ কাৰণে কিবা একটা ভাল পেকেজ আমাক কাৰণে যাতে দি যায় তাৰ কাৰণে মই অনুৰোধ কৰিম। কি ভাল পেকেজ দিয়ে সেইটো পিছত কথা হ'ব, কিন্তু আমি অনুৰোধ জনাম যে বিটিচি বাকী ৰাইজৰ কাৰণে ভাল এটা পেকেজ দি যাওক বুলি আমি অনুৰোধ কৰিম। दिनै 24थि बिटिसि एकर्ड डे क'क्राझाराव बेखौ फालिनाय जादोंमोन आरो बे हाबाफारियाव आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन आरो बे हाबाफारियाव मोनसे गोजोनथावना बाथ्रा बिथाङा दिनै फोसावनानै गालांबाय। बेनो जाबाय बिटिसिनि लाइमोनफोरनो साफायाव 2 लाख टटेल 15,000 जोंनि बिटिसिनि लाइमोनफोरनो बिथाङा फाइनान्सियेल एसिस्टेन्ट होननानै फोसावनानै गालांबाय। हाग्रामा महिलारी सारा एनाउन्स होनाय बायदिनो जोङो 2 लाख टटेल 5,000 जोंनि इयुथ्सफोरनो जोङो होनो थाखाय अलरेडि दिनैनिफ्राय आरम्भ खालामबाय आरो बेजों लोगोसे अनादार 15,000 इयुथ्सफोरनो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा साफायाव 2 लाख थाखा जोंनि बिटिसिनि लाइमोनफोरनो फैसा होनो फोसावनानै गालांबाय। बियो जोंनि थाखाय जोबोर गोजोनथावना आरो एसेम्बलि इलेक्सन एमएलए इलेक्सन जोबनाय लगे लगेनो जोङो बे हाबाफारिखौ जागायगोन आरो बेजों लोगोसे बिटिसि डेभेलपमेन्टनि थाखाय लामा आरो दालां बानायनायनि नामाव बिथाङा माने 1000 कौटि 1000 क्रर माने फाइनान्सियेल पेकेजबो जोंनो फोसावनानै गालांबाय। आङो बिनि थाखाय हेमन्त बिश्व शर्मा सारखौहाय धन्यबाद जासिदों आरो बिनि अनगायैबो चेन्नाइआव गेस्ट हाउस बानायनो थाखाय बिथाङा दिनै फोसावनानै गालांबाय। बागुरुम्बा दोहौखौ दिल्लीसिम लांनानै मोसाहोगोन होननानै बिथाङा दिनै जोंनो खोथा लांबाय। बेबायदिनो जोंनि बिटिसिनि डेभेलपमेन्टनि थाखाय आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा जाबायदि खोथा होबाय दिनै एनाउन्समेन्ट खालामनानै गालांबाय 24 माने बिटिसि एकर्ड डेआव फैनानै क'क्राझार फैना आं चिफ मिनिस्टार सारखौहाय इयुथ बिपिएफनि प्रेसिडेन्ट जानानै धन्यबाद जासिदों। थेंक इउ। माने जोंनो बड'लेण्डखौ नांगौ रायजोफोरनो बर'फोरनो बर'फ्रा बड'लेण्ड नङाबा ओरैनो गोजोनो जाम्बा जानांगौ। दा नोंथाङा बुंनाय जादों जे माने जोङो बड'लेण्ड मोना बेखायनो बड'लेण्ड सोमावसारनानै लाब गैया। दुलाराय बर' फरायसा आफाद नोंथां अजथि दुलाराय बर' फरायसा आफादखौ आं बुंदों बिसोरो बड'लेण्ड नामाव बेवहाय आन्दलन खालामदों, खिन्थु बेखौ लानानै राजनितिसो खालामबाय थादों बिसोरो। बड'लेण्डआ दिनै जाथ'वा दिनै जाया होननानै बिसोरो 100% बुजिखागौ, खिन्थु बिसोरो राजनिति गेलेनांगौ नालाय बर'फोरखौ बे बड'लेण्डनि नामाव मुभमेन्ट आन्दलन खालाम थगायनानै राजनिति गेलेबोबाय थादों, खिन्थु जेनबोबाय थादों खेबथाम। नै एबाराव आरो खेबसे बावगोन, खेबब्रै जानोसै जेनगोना एबाराव जेनगोना खेबब्रै जानोसै। आगोलावथ' खेबथाम थांखाबाय आरो एबारजों मिलायना खेबब्रै जाबावसैलाय। दाथ' नोङो रायजोखौ थगायदोंना थगायाखै? दा बड'लेण्ड नांगौ, बड'लेण्ड नङाबा जों जिराया, जै बर' हारिनि जै होननानै एथ' गोबाव आन्दलन खालामबोबाय गामसा गानै गानै माबा प्रमद बर'आ दिनै एबसुखौ गारनानै दिनै पलिटिक्सआव हाबबाय। आगोलाव बुंदोंमोन बियो जोङो बा आङोखौनो होनदों जानांगौ बियो। आङो
बिटिसिआव EM GM जानो थाखाय बा MLA जानो थाखाय बा MP जानो थाखाय आङो आन्दलन खालामाखै बड'लेण्डनि थाखायसो आन्दलन खालामदों होनना हरसे हरसे लेक्सार होदोंमोन बियो खिन्थु दिनै बियो एबसुल प्रेसिडेन्टखौ गारनानै UPPLआव फैबाय मोजां जादों गाज्रि नङा बेबो गोदान खोथा नङा आगोलाव एबसुलनि प्रेसिडेन्ट थानाय समावबाबो बियो पार्टिखौनो खालामखादोंमोन जेनबोबायसो थादों खिन्थु दिनै जेन हक दिनै पार्टियाव हाबथारबाय मोजां जादों एबाराव पार्टियाव हाबनानै बुजिसिगोन बियो राजनितिया मा आगोलावथ' सा एबसुआव थानानै UPPLखौ डाइरेक्ट सहाय खालामदोंमोन बियो डाइरेक्ट माने फुरा डाइरेक्ट एबाराव मोजां जाबाय खिन्थु आबसुना प्रमद बर'ना बेनो बियो एथ' गिदिर जाथिनि एबसुनि प्रेसिडेन्टमोन जाथिनि बिराद गिदिर गिदिर खोथा बुंमोन गामसा गानै गानै आन्दलन खालामबाय थादोंमोन बेहा जाथिनि फारसे जुदि बेबायदि एथ' सेन्टिमेन्ट दंमारोमोनब्ला दाखालिथ' बिराद गिदिर हिस्टरिक मोनसे सानमोन बियो स्कपमोन बेहा देखायनाय मोन्दोंमोन सुक्तिखौ बियो गामसा गाननानै मानो खालामाखै आदसा दिल्लीयाव गामसा गाननानै खालामनांगौमोन दिल्लीयाव आरो दाखालि प्राइम मिनिस्टार फैनाय समावबो बिराद मोजां स्कपमोन लाख लाख मानसि ओइदिनखालि माने गामसा गाननानै लेक्सार होआखै बेनो बिनि जाथि मोजां मोननाया ओरैनो सायाव देखायबाय थाबा जायो अब्ला मानो गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना नुबाय खोनाबाय बुजिबाय दा नोंथांमोना बे भिडिअ क्लिप्सनि गेजेरजों मा कमेन्ट खालामहरो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर जे नोंथांमोननि कमेन्टखौ फरायनानै जों बयबो रायजो राजाफ्रा बुजिलायनो हायो अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब